गासैखौबो बरायबाय। आं दिनैनि भिडिअखौ कार्ड हाख'ना दोननाय बे कार्डखौ माबायदि सुनानै हिसाब खालामनाय जायो बिनि सायाव खालामनो आखायाव लादों। बे कार्ड सुनाय हिसाबखौ मोनथिना थानाया जोंनि थाखाय जोबोद गोनां। जों न'नि बायदिसिना हाबा हुखा, बायदिसिना फार्निचार, न' बां लुनाय बायदिफोराव जों कार्ड नांगौ जायो। अब्ला कार्डखौ गला एबा दखाननिफ्राय बायना लाबोनो गोनां जायो। बेखायनो कार्डखौ माबायदि सुनांगौ बा बेसे जखानि कार्डआ 1 KB बा 2 KB जायो बेफोरखौ मोनथिथारनांगौ। जुदि जों मोनथिया अब्ला कार्ड दखानिया बा कार्ड दखाननि बिगोमाया नोंखौ थगायनोबो हागौ। बेखायनो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला कार्डखौ माबायदि हिसाब खालामनाय जायो बेखौ जोबोर गोरलै बुजिनो हागोन। दायो नायलांदो। जोङो 1 KB कार्ड मोननांगौब्ला बा जानांगौब्ला जखाया जागोन। बे गोलावा 12 फुट जानांगोन, गुवारा 4 इन्सि जानांगोन, जौथाया 3 इन्सि जानांगोन। अब्लानो जों 1 KB कार्ड मोननो हायो। जेरै भि माने भलुम इजिकेल टु 1 KB कार्ड, बिदि 12 फुट 4 इन्सि 3 इन्सि बेखिनिखौ इन्टु खालामजोबनानै होयोबा जोङो 144 बिदि मान मोनगोन। बेनिफ्राय फुटआ फुट हिसाबै इन्सिया मोननै दङ, बेनिखायनो बर्ग इन्सि। थारमाने 144 थारमाने 144 बिदि मानाव जों मोननो हायो 1 KB कार्ड मोननो हायो। बिदि भलुम माने रोजा गासै 1 KB कार्डआव जायो 144 बर्ग इन्सि फुट। सानगुदिखौ नाय माबायदि जायो। भलुम इजिकेल लेन्थ इन्टु ब्रेथ इन्टु हाइट, लावथाइ सानजाब अरथाइ सानजाब जौथाइ। लावथाइ माने फुट आरो अरथाइ माने इन्सि, जौथायाबो इन्सि, फुट बर्ग इन्सि। कार्डआ बेसे जागोन बेखौ मिथिनो नांगौब्ला जों गाहायनि फर्मुलाखौ मिथिनांगौ। जेरै भि माने भलुम रोजा गासै समान लेन्थ इन्टु ब्रेथ इन्टु हाइट डिभाइड बाय 144 बिदि। लेन्थ माने लावथाइ, ब्रेथ माने अरथाइ, हाइट माने जौथाइ बिदि। बेखिनि मानखौ 144 बे मानजों जोङो राननानै होयोब्लानो कार्डआ बेसेबां दङ बेखौ जोङो मोननो हायो। साप'ज बेजों राननानै जोङो 2 मोनोबा 2 KB जागोन। 144 डिभाइड खालामनानै जों जुदि लावथाइ सानजाब अरथाइ सानजाब जौथाइ बिदि मानखौ जुदि जोङो 144 राननानै 1 मोनोब्ला अब्ला 1 KB जागोन बिदि। जों जखाखौ एबा सानगुदिखौ इन्सियाव खालामजोबोब्ला बिनि बेलायाव जागोन 1 KB इजिकेल टु 1728 घन इन्सि। बेवहाय जोङो 1 KB जोङो कार्ड जागोन। जुदि जों गासैखौबो जुदि सानगुदिखौ इन्सियाव जुदि सोलायजोबोब्ला अब्लाना 1720 बिदि जों 1 KB जागोन बिदि। जेरैहाय जों मोनदोंमोन मा 1 KB कार्डआ बेसेबां जायोमोन 12 फुट इन्टु 4 इन्सि इन्टु 3 इन्सि बिदिजों जों 1 KB कार्ड मोननो हायोमोन। अब्ला जों बे 12 फुटखौ जों इन्सियाव जुदि इन्सियाव लाङोब्ला जों मिन्थिगौ 1 फुटआव बेसेबां इन्सि 12 इन्सि बिदि जायो। बेखायनो 12 जों जोङो इन्टु खालामना होबाय अब्लाना बियो इन्सियाव सोलायजोबगोन। फुटआ 12 फुटआ 12 इन्टु 12 बेसेबां 144 जागोन आरो 48 इन्टु 12 इन्टु खालामबा 1720 थारमाने 1728 घन इन्सि। थारमाने इन्सिया बेवहाय मोनथाम, बेखायनो घन इन्सि बा इन्सि किउब बिदि जायो। गासैबो सानगुदिखौ इन्सियाव जखा लाब्ला कार्डनि हिसाबखौ गाहायनि फर्मुलाखौ बाहायना मोनो। भि रोजा गासै लेन्थ इन्टु ब्रेथ इन्टु हाइट डिभाइडेड बाय 1728। मानि थाखाय 1728 जों डिभाइड खालामनो गोनां जाखो? जों मिथिगौ 1 KB कार्डआ बेसेबां 1728 इन्सि किउब जायोमोन। बेखायनो जोङो 1728 बेजों डिभाइड खालामनो गोनां जागोन। बेवहाय लावथाइ अरथाइ आरो जौथाइ सानजाबदो लेन्थ ब्रेथ हाइट बिदि। बेखौनो जोङो 1720 बेजों रानना होब्लानो बेसेबां KB कार्ड जागोन जों बेखौ मोननो हागोन। जुदि गासैबो जखाखौ जोङो इन्सियाव जुदि सुयोबा लावथाइ अरथाइ आरो जौथाइ बेखौ जुदि जों गासैखौबो इन्सियाव सुयोब्ला अब्लाना जोङो 1720 बेजों जोङो राननो गोनां जागोन। अब्लानो जोङो बेसेबां KB कार्ड दङ बे कार्डखौ जोङो मिथिनानै मोनगोन। जुदि मोनसे आयतारि घनक कार्ड थुख्रानि लावथाया 20 फुट, अरथाया 4 इन्सि, जौथाया 3 इन्सि, अब्ला कार्ड थुख्राया बेसेबां जागोन?
बेसेबां केबि जागोन जों बेखौ दिहुननांगौ अब्ला दायो नायलांदो बेनि सलुसनखौ नायलांदो जोङो मोनसे बाथ्रा मिथिनांगोन 1 केबि कार्डआव जोंना 144 बिदि जों आगोलाव मोन्दोंमोन बेखायनो जों जुदि 144 जों जे बिनि रोजा गासैखौ जुदि राननानै होयोब्ला जोङो बे कार्ड थुख्रानि रोजा गासैखौ जों जुदि राननानै होयोबा 144 अब्ला बे कार्डआ बेसेबां केबि दङ जों बेखौ मोननो हागोन जुदि बिसोरनि लावथाया फुटआव थानांगोन आरो बाखि अरथाइफोरा इन्सि जौथायाबो इन्सि बिदियाव थानांगोन अब्लाना जोङो 144 बे मानजों जोङो बेनि रोजा गासैखौ राननानै होयोब्लानो बेसेबां केबि कार्ड दङ जोङो बेखौ मोननो हायो आरो गुबुन बिथिंनि बेलायाव गुबुन मोनसेबाव फर्मुला दंबावो जों जुदि बिनि केबिखौ दिहुननांगौबा जोङो 1729 थारमाने 1720 बेजोंबो जों राननानै जोङो बे बेसेबां केबि कार्ड दङ जों बेखौ दिहुननो हायो जोङो बे जुदि बिसोरनि जखाफोरा गासिबो इन्सियाव थानांगोन लावथायाबो इन्सियाव थानांगोन आरो अरथायाबो इन्सियाव थानांगोन जौथायाबो इन्सियाव थानांगोन बिदि दायो जोङो दंफांनि रोजा गासै माने माखौ बुंनो थांदों बेवहाय बेसेबां केबि कार्ड दङ बेखौनो जों बुंनो थांदों अब्लाना जोङो बेनि रोजा गासै दंफांनि जि रोजा गासै जि मान लावथाइ सुंजाब अरथाइ सुंजाब जौथाइ बेनि जायगायाव जोङो मानफोरखौ फज'जोबनानै जों जुदि 1729 बेजोंबो राननो हायो बा जोङो 144 बेजोंबो राननो हायो नाथाय बेनि बेलायाव बुंखाबाय आङो मा जों लावथाया फुटआव थानांगोन इन्सिया जौथायाव थानांगोन जौथाया इन्सियाव अरथायाबो इन्सियाव बिदि थायोब्ला जोङो 140 बिदि रानना जों दिहुननो हायोमोन नाथाय जों बेवहाय मा खालामनाय जादों गासै लावथाय अरथाय जौथाय बेखौ गासैखौबो जों इन्सियाव सोलायजोबनानै जों इन्सि सानगुदियाव खालामना लानाय जागोन इन्सि डाबल टेस होनांगोन आरो अब्ला बे इन्सि होनना बुजि मोनो इन्सि बे फुट अनलि वान मोनसेल' आरो टेस जायोबा बे फुट जायो ओरैबाथाय फुट होयो ओरैबालि जायो डेटा बुजि मोना बिदि 1728 बिदि अब्ला बे 1728 जोङो अब्ला नैबे फुटखौ जों इन्सियाव लांनांगोन अब्ला माबायदि इन्सियाव लांगोन जोङो 1 फुट इज इक्वल टु 12 इन्सि जायो 12 इन्सि अब्ला जोङो 20 खौ जोङो 12 दो इन्टु खालामना होबानो बे इन्सियाव जाहैसिगोन आरो इन्सि बेखायनो गासै इन्सि इज इक्वल टु 4 इन्सि इन्टु 3 इन्सि बिदि अब्ला 1728 अब्ला जों बेखिनिखौ माल्टिप्लाइ खालामना हो गासै बेसेबां जागोन 40 12 144 बिदि जाखाबाय 40 144 ओमफ्राय 20 इन्टु खालामनानै हो 0 4 to 8 2 2880 by 1728 अब्ला बेखिनिखौ डिभाइड खालामनांगौ मादो 1728 दो डिभाइड खालामनानै हो डिभाइड खालामबा बेसेबां नांगोन 2 थांगोन 2 थांनायनि उनाव 1 थांगोन 1728 बिदि जागोन 10 बाय थांबा 2 7 2 थांबाथाय 5 8 निफ्राय 1 बिदि जागोन बेनि उनावहाय पइन्ट होनाय लोगो लोगो 0 जों बेसे थांगोन पइन्ट होनाय 0 अब्ला 2880 बेखौ डिभाइड खालामबा बेसेबां मोनो 1.666 बिदि थांबाय थागोन थारमाने इज इक्वल टु 1.6 बेखौ जोङो 1.67 बेखौ लिराव बिदि लिरनानै दोननो हागोन जों 1.67 केबि बिदि मोनगोन केबि 1.67 केबि बा जोंना गासैबो सानगुदि सिएममोन बेयो इन्सिमोन इन्सि किउब जागोन सानगुदिया इन्सि गासैमोन इन्सि किउब बिदि इन्सि किउब जाहैगोन बिदि जोंना थाङै उनावहाय थाङै बिदि बेयो इन्सि किउब बिदि मोनगोन जोङो बेखिनियानो आरो जोङो गुबुन मोनसे जोङो एग्जाम्पल लाबावनो हायो जुदि गोसोबा बिदि